फैगौ 29 फेब्रुआरि खालि ब्रह्म धर्म कोअर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय महाकुन्द यज्ञ बे यज्ञनि हाबाफारिया दिनैसिमाव फ्राय 80% जाफुंबाय। जोङो दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानदों जे फैगौ महाकुन्द यज्ञखौ दैदेननो थाखाय जोङो 122 सा अधिष्ठाताफोरखौ एबा प्रसारक बाबामोनखौ जोङो सायख'नानै लाखानाय जादोंमोन। दा बे सायख'जानाय साफ्रोमबो प्रसारक बाबामोनहा आइमोनहा फैगौ 27 फेब्रुआरि खालिनो बेयाव सफैजोबनांगौ। जोंनि जानो गोनां महायज्ञनि थावनियाव फैनानै अखानायै जिहेतु 28 थारिख खालि जोंहा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंजानो गोनां जे सेमिनार, बे सेमिनाराव जों साफ्रोमबो बाहागो लानांगौ। बाहागो लाखांनायनि उनाव जोङो 122 सा प्रसारक बाबामोनखौ लानानै जोङो बेलासिनि 5 रिंगायाव बे यज्ञनि मोनफ्रोम आयदायाव जों मोजां मावफुंनो थाखाय जोङो मोनसे सावरायनाय जागोन। बे सावरायनायाव साफ्रोमबो बाबामोनहा बाहागो लानांगौ आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जोङो बे अखन्द महायज्ञखौ मोजाङै मोजां खुंफुंनांगौ, जाहाथे बेयाव खुनु कन्ट्रभारसि फैया, जों बेखौ खावलायगोन। जोङो सेन्ट्रेल ब्रह्म धोरोम जिहेतु मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद आरो स्वरुप स्थिति प्रसार संसद सा सानजा, जों मोननैजों बेखौ मेइनलि लिड लानानै बे यज्ञखौ दैदेननो थाखाय सायख'जानाय जाय बाबामोन प्रसारकफोर दं, बिथांमोनानो बेखौ गुदिनिफ्राय जोबजासिम जोबोद मोजाङै दैदेनगोन। दा बेवहाय जाहाथे जोंनि यज्ञ साब कमिटियावबो जोङो साफ्रोमखौबो लानानै सावरायनानै मोनसे प्रस्ताब बाखारि जों पास खालामनानै लानाय जाखादों। दा बेवहाय जोंनि सायख'जानाय साफ्रोमबो आफामोनहानो बेखौ दैदेनगोन। जों बिसोरनि सायावनो आफामोननो बिबानखौ होनाय जाखाबाय। मण्डपआ 25थायाव मोनसे जोंना VIP दं। बे VIPखौ जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन बाबाया अग्नि प्रज्वलन खालामगोन। बेखौ आबुं हेफाजाब खालामगोन स्वरुप स्थिति सा सानजानि आफादगिरि मानगोनां मुस्रि रमेश चन्द्र ब्रह्म आफाया बेखौ हेफाजाब खालामगोन। बे आफा सानैया बे VIPखौ सामलायगोन आरो बाखिखौ जोङो बे 120 सा जे सायख'जानाय प्रसारक आफामोन दं, बिसोर आफामोनखौनो जों बेवहाय मावफुंनो थाखाय बिबान होनाय जागोन। दा बिनिफ्राय नैबे उदि बाहागो लाफैगोन बे महायज्ञआव जोंनि साफ्रोमबो भक्त आइ आफामोना जाय आइ आफामोना बे महायज्ञआव एसे दान होनो गोसो जादों, घि एबा जिखुनु मुवा बेसादखौ जग्याहुतिनि मुवा बेसादफोरखौ लानानै फैनो हागोन, बेखौ खावलायनाय जाबाय। आरो जोंनि आलासिफ्रा 28 खालिनो सफैजोबनांगोन साफ्रोमबो भक्त आइ आफामोना। आरो जोंनि 122 जे सायख'जानाय प्रसारक बाबामोन दं, बे बाबामोनखौ गले गले खावलायनाय जाबाय जाहाथे बे बाबामोनहा 27 खालिनो जोंनि नैबे ग्रिन फिल्डआव जानो गोनां महायज्ञनि थावनियाव सफैनानै गावबा गावनि बिबानखौ, जोंहा जिहेतु यज्ञ प्रसारक आफामोननि थाखाय यज्ञ कमिटिनि थाखाय जोंहा मोनसे आइ कार्ड बानायनाय दंखायो। बे आइ कार्डखौ आजावनानै साफ्रोमबो गावबा गावनि डिपार्टमेन्टनि आइ कार्डखौ आजावनानै गावबा गावनि मावनो गोनां बिबानखौ गावखौ जाहाथे बावसोमनानै हाबाखौ मोजाङै मावफुङो, बिनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। आफामोनहा जेरैखि जाया मानो 27 अक्ट'खालि सफैनानै आरो जोंनि बे सेमिनारावबो जों मोजां रोखोमनि जों बाहागो लानानै सेमिनारनि हाबाफारिखौबो जों जाफुंसार होनांगौ। एकमडेसननि सायाव दा 30,000 सुबुंखौ जाहोनाय दोननायनि बेब'स्थाखौ जोंना कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आफामोनानो जथेस्थ' बिनि सायाव जाबाय होननानै जोङो फोरमायदों। दा थानाय जानाय खिनाय हासुनायनि बेलायाव गासैबो जाफुंसारगोन, बिनि थाखाय राहा लामाखौ लागासिनो दङ। दा बेखौ दाखालि जों सावरायनाय जादोंमोन। जाहोनायनि बेलायावबो बेयाव मोनसे केपासिटि बाहायनानै 30,000 सुबुंखौ माबायदि आयदाजों जाहोयोब्ला, बबे आदबनि गेजेरजों जाहोयोब्ला जोङो मोजाङै मेनटेन खालामनो हागोन, बिनि सायावबो जों सावरायनाय जाबाय। ओमफ्राय दोननायनि बेब'स्था, दुगैहोनायनि बेब'स्था, ओमफ्राय लेट्रिननि बेब'स्था, माखासे जोंहा फिक्स लेट्रिन दंखायो, ओमफ्राय माखासे टेम्परारि सेनिटेसन, बिनि बाथ्रायाबो जोंहा सावरायनाया अलरेडि जाखाबाय। दा जोंहा बिनि थाखाय साननांगौ गैया जों होननानै मिथिदों कोअर्डिनेशन कमिटिनि जोंनिसिम मिथिहोनायाव।
जोङो दा 30,000 बा 40,000 सुबुंखौ जों बेयाव जनसमागम जानानै बेखौहाय जोङो जेबो उसुबिदानि सन्मुखीन जानाय नङा होननानै जों दिनै फोथायनो हायो। गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिश्वजित दैमारि सार, श्रीजुत उरखावगोरा ब्रह्म सार, केबिनेट मिनिस्टार, बिटिआरनि CEM मानव गेदेर मुस्रि प्रमद बर' सार, गार्जेन मिनिस्टार क'क्राझार डिस्ट्रिक्ट मानव गेदेर अशक सिंघाल सार, बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानव गेदेर मुस्रि दिपेन बर' सार, जों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो EM MCLA गासैबो गेदेमा बिथांमोनहा बाव बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय जों बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोन्दों। जोबोद गोजोननाय बाथ्रा जे बेयाव बयबो बाहागो लानानै जोंनि बे गिदिरथार मोनसे थांखि बिश्व शान्तिखौ मिजिं लानानै जे मावफुंनो लानाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लानानै एबा जोंनि गासैबो बाहागो लानानै बे गिदिरथार हाबाफारिया जाफुंसारगोन बेखौ जों मिजिंथिबाय। आसा खालामदों फैगोन जों एसे गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो बेयाव बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोन्दों, जेरै मारवालि मन्च, ओमफ्राय बाङालि सम्प्रदायनिफ्रायबो बा गुबुन गुबुन धोरोमनिफ्रायबो फैगोनखौ जों मिथिनो मोननाय जादों। हाबाफारिया जोङो फुंनि 5 रिंगानिफ्राय अखन्द जग्यखौ आरम्भ खालामगोन। 29 फेब्रुवारि खालि फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम जों 12 घन्टाया एकदम माने अखन्द जग्य थागोन। बे अखन्द जग्यखौ जोङो ओरैबायदि मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जोङो दैदेननो सानदों जाहाथे बेयाव खुनु माने इनडिसिप्लिन जाया। जोबोद मोजांनि गेजेरजों जोङो बाख्नायथावै बे हाबाफारिखौ जाफुंहोयो। जोंनि टारगेटआ जाहैबाय बिश्व शान्तिनि थाखाय नालाय जों शान्ति परिबेशनि गेजेरजोंनो बे खामानिखौ मावनांगोन। आरो जोङो जोंल' नङा, जोंनि दुलाराय बे ब्रह्म धोरोमनि जेसेबां सुबुंफोर दं बा स्वरुप प्रसार संसदनि जेसेबां भक्त आइ बाबामोन दं, जोङो गासैबो जोबोद एक्साइटेड। आरो जोंनि एक्साइटेडनि खारनानो जाहैबाय जोङो जिहेथु दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद आरो स्वरुप प्रसार संसद सा सानजा बे मोननै आफादजों मोनसे समाव गावस्रानानै थानाया दिनै जों ज' जानायनि जे लामायाव थांगासिनो दङ। बिनि थाखायनो जोंनि गासैबो भक्तफ्रा जोबोद मोजां मोनदों आरो जोंबो जोबोद खुसि। जोङो आसा खालामो ज' जानानै जोङो मुलुग मोजांनि थाखाय, आथुमब्रै जिउ जिबिनि थाखाय अराय गाहाम हाबाखौ जों मावलांबाय थानो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों।